पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव जि दावहा जाहां जाहां मोनसे थासारि बेनि सोमोन्दै नोंथांनो आं फंनैसो खिन्थानो लादों दासिम मा रोखोमनि आपडेट दङ बा माबायदि मोनसे डेभलपिं स्टेजआव दङ मोननै हादरनि गेजेराव मा बिदिब्ला थोंजोङै कनफ्रन्टेशन जानो थांगासिनो दं नामा दावहा जानो थांगासिनो दं नामा आंनि आइडियायावथ' थोंजोङै जेबो दावहा जानाय नङा नाथाय एन्टि टेररिज्म जि अपारेशन बेथ' सोलिबाय थागोन बिनि बादैबो नरेन्द्र मदि बिथाङाथ' होनदोंमोन नोंथाङा जेसेबां साननो हागौ बि साननो हानायनिख्रुइबो गुबुन रोखोमै माने साननो हानाय गोहोनिबो बायजोआव बेबायदि एक्शन लागोन बेबायदि बुंदोंमोन आरो बे एक्शना मा जानो हागौ बेनि मोननैसो आइडिया नोंथांनो होनो लादों आङो बिनि सायाव नोंथांनो आङो मा दासिम डेभलपमेन्ट स्टेजआव दङ बेखौ आं नोंथांनो खिन्थानो नाजागोन दासिम पाकिस्ताना माखासे डेभलपमेन्ट खालामदों टेंक डेभलपमेन्ट खालामदों एलअसिआव आरो बेल' नङा F-17 थान्डार J-10C आरो F-16 बै फाइटार एयारक्राफ्टफोरखौ डेभलपमेन्ट स्टेजआव लानानै फैबाय बिसोरखौ एलअसिनि खाथि खाला एयारपर्टफोराव माने बै फाइटार प्लेनफोरखौ एयारपर्टफोराव माने रेडि मडआव दोनदों वार मडआव दोनदों मिसाइलफोरखौबो बैहाय रेडि खालामदों आरो बेबादिनो आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जि सिन्धु दैमानि गोरोबथामोन इंडास वाटार्स ट्रिटी बै ट्रिटीखौ सेफायनायनि उनाव दैखौ होबथानायनि थाखाय मा जादों लासै लासै बैनि मोननैसो दैमायाव दैया रानलांनाय बेबायदि खौराङाव ओंखारनानै फैदों आरो बेखौ पाकिस्ताननि माखासे एक्सपार्टफोरा बुंदों बे जाबाय मा वाटार टेररिज्म नाथाय दावहायाव देरहानो थाखायथ' जायखिजाया राहाखौनो जोङो पालन खालामनांगोन मानोना पाकिस्तान बायदि हादरा बेबादि खालामाबा टिट फर टेट जुदि खालामाबा माब्लाबो बुजिया बिसोरथ' बुङो बेनि प्रुफखौ हो नाथाय इन्डिया प्रुफ होयै दिनैसिम बहुत बोसोर बारलांबाय नाथाय दिनैसिम मोनसेबो दजियारानो जा जायखिजाया प्रुफखौनो बिसोर एक्सेप्ट खालामफेराखै बेनिखायनो बिसोरनो प्रुफ होनानै जेबो मुलाम्फा गैया बेनिखायनो पाकिस्तानखौ जेरै हायो माने एटाक खालामनो थाखाय इन्डिया रेडि बर्तमानाव सबसे बेस्ट टाइम मानोना बे समाव USA बायदि हादरा रासिया इजराइल आरो साहाबनि माखासे हादरफ्रा इन्डियाजों सापर्ट दङ बेनिखायनो बेबादि कन्डिसनाव भारतआ बिसोरखौ माबा मोनसे गिलु बालु एक्शन लानानै बिसोरनि आसलि रोदाखौ जुदि बुफुनानै होयोबा थारैनो बिसोरो बेबादि खालामनायनिफ्राय बहुत गोजान थानांगोन 100 बोसोर फावसायलांनांगोन आरो बेखौनो इन्डिया खालामनो थांगासिनो दङ होननानै आं बुंगोन दासिम एन्टि टेररिस्ट अपारेशनाव साद' उग्रबादि न'खौ माने उरायबाय आरो बमजों इन्डियान आर्मिफोरा जम्मु एन्ड काश्मीराव नागिर माने बिसोरनि न'फोरखौ उरायगासिनो थादों बिरफुंगासिनो थादों ओरैहाय खौराङाव मिथिनाय बायदिब्ला हाफिज सैयद आरो जेसेबांखिनि टेररिस्ट दङ टेररिस्टनि जायफोर आका दङ बिसोर मा आर्मिनि दैदेननायाव गुबुन जायगायाव गावसोरखौ आन्डारग्राउन्ड खालामबाय बेबायदि मिथिनो मोन्दों नाथाय नरेन्द्र मदियाथ' समाय लादों नागिर गावथारथारगोन स' नोंथांनाव मोनसे आइडिया नागिरदों आंनि आइडिया बेसेबां पारफेक्ट जागोन मिथिया नाथाय बे आइडिया जाबाय सोलिबाय थानाय आइडिया जायफोरखौ नोंथांमोना माखासे एक्सपार्टफोरनिफ्राय खोनागासिनो थादों बे आइडिया जाहैबाय मा नोंथांमोना सानदों पाकिस्ताना एटम बम दङ मिसाइल दङ बा बायदि फाइटार एयारक्राफ्ट दङ बेनि थाखाय जोबोर पावारफुल नाथाय रांखान्थि बिथिङै पाकिस्ताना जोबोर दुर्बल आरो पाकिस्ताना माखासे साइडथिं मा माने बेंखननानै दङ जेंनायाव मोनसेया जाहैबाय मा आफगानिस्ताननि तालिबाना पाकिस्तानखौ एटाक खालामगासिनो थादों तेहरिके तालिबान पाकिस्तान बिसोरबोथ' एटाक खालामगासिनो थादों ओरैहाय खाइबार पाख्तुनखा बिसोरो मा उदां जानो नागिरो पाकिस्ताननिफ्राय खाइबार पाख्तुनखा बेल'चिस्ताननि बाथ्रायाव नोंथांमोना मिथिखागौ बेल'चिस्तानाथ' माब्लाबो सापर्ट गैया पाकिस्तानजों बेल'चिस्ताना पाकिस्ताननिफ्राय उदां जानो नागिरदों ओरैहाय सिन्ध प्रभिन्स बेवहायथ' गोबां हिन्दु थायो बिसोरबो गुबुन रोखोमनि मोनसे माने बिग्रायगासिनो थादों आरो मात्र आसलि पाकिस्ताना जाबाय पान्जाब पाकिस्तानाव थानाय जि पान्जाब बेल'सो आसलि पाकिस्तान बिसोरनि बादै खाइबार पाख्तुनखाखौनो बुं एबा बेल'चिस्तानखौनो बुं सिन्धखौनो बुं बा गुबुनखौनो बुं गासैबो मा उदां जानायनि मोनसे टारगेट बिनिखायनो आरो एलअसि बारनानै जे POK बे पाकिस्तान अकुपाइड काश्मीर बा पाकिस्तान एडमिनिस्ट्रेटेड काश्मीर बेथ' माने इन्डियाजों बिसोरनि सुबुंफोराबो खस्थ' मोननानै इन्डियाजों फैनो गोबाङानो गोसो जाबाय स' बेबादि बिथिङाव पाकिस्तानाव गावनिनो सुथुरा जायगा लानानै दङ बेनिखायनो जुदि इन्डिया बै जायफोरा पाकिस्ताननिफ्राय उदां जानो नागिरदों बिसोरजों लोगो नांनानै जुदि पेरेलेलि गिख्रंथाव जुदि मोनसे थासारि क्रिएट खालामबा पाकिस्ताना ओरैनो थुख्रा थुख्रि जालांगोन लोगोफोर स' नोंथाङा बुजिदों जे बिसोरजों दावहा नांनायनि जेबो गोनांथि गैया डाइरेक्ट बेबादि बिसोरनि इसिङाव थानाय सुथुरफोरखौ जुदि पावारफुल जुदि खालामनानै होयोबानो पाकिस्ताना थुख्रा जागोन लोगोफोर स' इन्डिया थारैनो बेखौनो मावनो थांनो हागौ बेनिखायनो इन्डिया जाबायदि समायखिरा लादों नरेन्द्र मदिया जे पातालाव थायोबाबो बा बुहुमनि जोबथासिम
बै सिमालागि नागिरनानै गासैखौबो फोजोबस्रांगोन बेबायदि बिथाङा बुंदों माने जायफोर सुबुङा बेबायदि खालामदों बिसोरखौ हाजों गोरोबहोनायनि समा सफैबाय आरो बिसोरखौ माब्लाबो नागारनाय जानाय नङा इंराजिजों बिथाङा बुंदों मा बिसोरखौ बुहुमनि जोबनायसिम नागिरनानैबो फोजोबस्रांगोन दैट मिन्स जानो हागौ इन्डियाबो इजराइलनि जि मोनसे इन्टेलिजेन्स एजेन्सि ना बिनि बायदि खामानि मावनो थांगासिनो दं नामा आं बेबायदि बुंगोन स' बिदिब्ला इन्डियाया पाकिस्तानखौ ओरैबायदि गिलु बालु मोनसे एटाक खालामनो थांगासिनो दङ स' नोंथांमोन नुबाय जे सिन्धु दैमानि जि गोरोबथा बेखौबो सेफायबाय इन्डिया ओरैहाय बिनि बादैबो मा खालामदों माखासे डेप्लयमेन्ट खालामगासिनो थादों माखासे जोंनि इन्टेलिजेन्सआ एक्टिभ जाबाय आरो पाकिस्ताना माने मा जागोन ओरैहाय आर्मि रोगागोन ना ओरैहाय आर्मि रोगागोन ओरैहाय लैथोजोंबो इन्डियानि माखासे वारशिपफोरा थांनानै कराचिनि खाथियाव बबेखानि इन्टारनेसनेल दैयाव दङ माने बाउन्डारि हाबैयाखै इन्टारनेसनेल दैयाव थानानै बिसोरनि सायाव मोनसे प्रेसार साइक'लजिकेल प्रेसार क्रिएट खालामनो नाजादों आरो माबा मोनसे जायोबा मा खालामगोन बेजों नेभाल ब्लकेट खालामनानै थावखौ पाकिस्तानाथ' थाव दिहुननायाव जोबोर दुर्बल बिसोर गुबुन हादरनिफ्रायसो थावखौ बायनांगो ओरैहाय इरानजोंबो अबस्थाया एसेबां मोजां नङा इरानजोंबो इन्डियानि अबस्थाया मोजां बेनिखायनो ओरैहाय जुदि आरब लैथोआव जुदि ब्लकेट खालामनानै होयोबा दावहा नांनो थाखाय बिसोरनाव माने डिजेल पेट्रलानो गैया जागोन स' बेनिखायनो पाकिस्ताना दावहानि बाथ्रा बुंदोंबाबो पाकिस्तानाव इन्डियाजों दावहा नांनो हानाय थासारि गैया खारन ओरैहाय चाइनायाबो दावहा जायोब्ला बेबायदि हरनो हानाय नङा आफगानिस्तानजों मोजां नङा इरानजों मोजां नङा सोमोन्दोआ ओरैहाय आरब लैथोआव जुदि इन्डिया ब्लकेट खालामबा पाकिस्ताना ओरैनो सारेन्डार खालामनो बाध्य जागोन आरो टुक्रा टुक्रि जानो थाखाय बाध्य जागोन बेनिखायनो POK खौ पाकिस्तान अकुपाइड काश्मीरखौ इन्डिया सेनो थाखाय बांद्राय गिलु बालु दावहा नांनायनि गोनांथियानो गैया होननानै आं बुंगोन स' बिदिब्ला नोंथांनाव बुजिबाय लोगोफोर नोंथां थारैनो बुजिनो हादों इन्डिया माबायदि एक्सन लानो हागौ आरो फिउचाराव मा रोखोमनि एक्सन लानो हागौ नोंथांनाव बे बाथ्रा गोसो लाखि पाकिस्तान आरो इन्डियानि मानसिफोरनि गेजेराव महर मोखाबो एखे भाषायाबो एखे उर्दु आरो हिन्दी मा डिफारेन्स दं प्राय 99.9% एखेफ्राम बिनिखायनो मा जानो हागौ आरामसे घुलमिल जालांनो हागौ पाकिस्तान आरो इन्डियानि सुबुंफोरा बिनिखायनो पाकिस्तानाव थानानैनो पाकिस्तानी जानानैनो माखासे बिथिङाव एन्ट्रि खालामनानै खनसेनो सिरियेल माबा मोनसे गिलु बालु जुदि गिख्रंथाव जाथाय जाहैयोबा एबा जायफोरा पाकिस्तान सरकारनि हेंथायै बिग्रायबाय थादों पाकिस्तानाव बिसोरनो जेसेबांखिनि लजिस्टिक जेसेबांखिनि रांखान्थि जेसेबांखिनि जि बुस्थु नांगौ ओरैबायदि मोनसे स्ट्रं पावारफुल अबस्थायाव लांनानै बिसोरखौ जुदि बिग्रायहैबा पाकिस्ताननि आर्मिया बिसोरखौ होबथानो हानाय नङा लोगोफोर आरो बेबादि पाकिस्तानखौ नरेन्द्र मदिनि सरकारा थारैनो फोजोबस्रांनो हागौ पाकिस्तानखौ बे बाराव मोनसे चान्स दङ जि मोनसे थासारि नुदों थांनाय बाराव जोङो सार्जिकेल स्ट्राइक नुबाय एयार स्ट्राइक नुबाय नाथाय बै एयार स्ट्राइक सार्जिकेल स्ट्राइकआ जेसेबांखिनि बुथारदों बिनिख्रुइ बांसिन टेररिस्ट जोनोम जागासिनो थादों स' बै टेररिस्टखौ जोनोम जाहोग्राया जाबाय पाकिस्ताननि आर्मि स' पाकिस्ताननि आर्मिनि जुदि सिंखौ गोख्रोङै जुदि जों सेफायनानै होनो हायोबानो दिनै बे अबस्थाया जागोन बेनिखायनो बे बाराव थारैनो इन्डिया पाकिस्ताननि आर्मिनि सिंखौ सेफायनांगोन कारण पाकिस्ताननि आर्मिफोरा जाबाय बिजनेसमेन पाकिस्ताननि आर्मिफोरा हटेल थायो पाकिस्ताननि आर्मिफोरा मा निजा 5 स्टार हटेल थायो स' कररनि मालिक जायो पाकिस्तान आर्मिनि मानसिफोरा बेनिखायनो बै कररनि मालिका जानो दावहा नांनायनि थाखाय माबा मोनसे फिट स' आनफिट आर्मि होननानै आं बुंगोन बेनिखायनो बे बाराव इन्डिया POK खौबो लानांगौ बे बाराव बेलुचिस्तानखौ उदां खालामनांगौ खाइबार पाख्तुनख्वाखौ आलादा खालामनांगौ आजाद काश्मीरखौ उदां खालामनांगौ आरो बे बाराव इन्डिया चीनखौबो उदां जानायाव मदद नांगौ एबा पाकिस्तानाव ओरैबायदि मोनसे थासारि क्रिएट खालामनांगौ जायनि थाखाय पाकिस्ताना भारतनि आथिङावनो जेन बाध्य जायो 1971 आव बांलादेशआ जोनोम जाबाय बे बाराव ओरैबायदि मोनसे थासारि क्रिएट जानांगौ जेन बेलुचिस्ताना उदां जायो लोगोसे POK आबो इन्डियाव सरजाबो आरो बेबादि जानो हागौ लोगोफोर नोंथाङा थारैनो आइडियाखौ मोनबाय पाकिस्ताना गावनि हादरनि सायावनो जोबोर मोनसे अशान्ति थासारि बेलुचिस्ताना 46% पाकिस्ताननि बै 46% खौ जुदि ओरैबायदि अर सुना होनाय ओरैबायदि एनार्जि बिसोरनो होनो हायो बै एनार्जिनि थ्रुयै बिसोरो पाकिस्ताननि जि सरकार बै सरकारखौ माने बा पाकिस्ताननि जि आर्मि बै आर्मिखौ जेन बाध्य जायो बेलुचिस्तान नागारनो बेबायदि खालामनो हायो इन्डिया गोसोबा इन्टेलिजेन्स पावार होनानै सेटेलाइट पावार होनानै सब होनानै आरो जायखिजाया रांखान्थि हाथियार जायखिजाया आरो बेबादिनो खालामनांगोन नङाबा डाइरेक्ट जुदि पाकिस्तान आर्मिजों जुदि कनफ्रन्टेसन जायोबा बे इन्डियानि थाखायबो खहा गोनां जानो हागौ लोगोफोर आरो इन्टारनेसनेल प्रेसारा इन्डियानि सायाव गोलैनोबो हागौ फिउचाराव
बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय पाकिस्ताना माबायदि डेभलपमेन्ट खालामदों पाकिस्ताना माबायदि वाटार टेररिज्म होननानै बुंदों आरोबाव मोनसे आपडेटआ जाहैबाय पाकिस्ताननि आर्मि जेनेरेल बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे गावसोरनि आर्मिफोरखौ बर्डार लाइनाव जायफोर आर्मि दं जायफोरा दावहा नांनो थाखाय रेडि जादों बिसोरखौ मबाइल नेटवर्कनिफ्राय गोजान थानो होदों मबाइल फन बाहायनायनिफ्राय गोजानाव थानो होदों लोगोफोर आरो बेनि ओंथिया मा लोगोफोर नोंथाङा थारैनो बुजिदों स' बेवहाय टेंक लाना फैनायनि ओंथिया मा बेहाय फाइटार एयारक्राफ्ट डेप्लय खालामनायनि ओंथिया मा मिसाइलनि बादैबो गुबुन गुबुन टप टेंक बेफोरखौ बैहाय डेप्लय खालामनायनि ओंथिया मा बिनि बादैबो ड्रन डेप्लय खालामनायनि ओंथिया मा बेखौ नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जानांगौ दावहाबो जानो हागौ बा गावलायनाय गिलु बालु जानो हागौ